गिबियावनो आं नोंथांमोननि मिडिया पार्सन साफ्रोमनिसिमबो आंनि सानजौफुनि गोजोन हामलायनायखौ आं बावहरबाय। नैबेयाव दा मोनसे प्रिपारेसन जादों, बे जाहैबाय बिनेश्वर ब्रह्म गोसोखां गेजेर फरायसालि लावदांगि सेन्टार साखाथियाव बे फरायसालिया दङ। थांनाय 2000 मायथाइयावनो बे फरायसालिखौ गायसननाय जादोंमोन। जोंनि बिथिं गोबां रायजो राजाफ्रा, गोबां गामियारि सुबुंफोरा बेयाव ज' जानानै बे फरायसालिखौ गायसननाय जादोंमोन। थांखिया जाहैबाय जे बे जोंनि पार्टआव गोबां गथ' गथायफोर दङ, बिसोरो एलपि स्कुलाव फरायो, एलपि स्कुल बारग'बा गेजेर फरायसालि फरायनो गोनां जायो आरो गेजेर फरायसालिखौ गोबां गोजान किल'मिटार जायगा होसोनानै बिथांमोना फरायहैनांगौ जायोमोन। दा बिनिखायनो जाहाथे नैबे ओनसोलाव बे गथ'फोरखौ लाखिनानै फोरोंनो हायोब्ला रायजो राजाफोरनि मोजां जागोन, बे उद्देश्यखौ लानानै नैबे फरायसालिखौ गायसननाय जादोंमोन। आरो गमामायैनो बे फरायसालिनिफ्राय गोबां फरायसाफ्रा बारग'लांनानै सोरबाया साख्रि बाख्रि लाहैबाय, सोरबाया मोजां फालांगियारि जाहैबाय, सोरबाया मोजां आबादारि जाबाय, सोरबाया दासिम गावसोरनि गोजौ सोलोंथाइखौ लाहैगासिनो दङ आरोखि। दा आं बेखौबो बुंगोन जे 25 बोसोर बैसोआव बियो जुदि रुफाथि मायथाइ फोरबो फालिजानाय हिसाबै बे 25 बोसोर बैसोआव दासिम माखासे फोरोंगिरिफ्राबो दाबो फोरोंथाइ होगासिनो दङ। न' डाउट माने फरायसालिया सरकारि जायाखैब्लाबो, जेबो दान बान्था गैयाब्लाबो, गथ'फोरनि फिउचारखौ नायनानै फोरोंगिरिफ्रा दाबो गावसोरनि जि सोलोंथाइ होनाय बे कन्ट्रिबिउसनखौ बिथांमोना होदों। आरो सोरबाया माखासे सुबिदायाव बे फरायसालिनिफ्राय एंगारनानै गावनि जिउ खुंनायाव नांथाबहैबाय। जिखियानो जाथों, माने गोदान फोरोंगिरिया बेवहाय फैखागोन। गथ'फ्रा गोबां बेवहाय सोलोंथाइ लानो गोसो, 400-500 फरायसाफ्रा बेयाव जायोमोन, दा एसे खमायबाय, खिन्थु थांनाय गोलाव समाव गोबां फरायसाफोर बेयाव जायोमोन आरोखि। दा आं दिनै बे मिडियानि गेजेरजों बेखौनो आङो फोरमायनो गोसो जादों जे खोब लैहोर लैहोर फैनानै बे रुफाथि मायथाइ फोरबो फालिथायाव बाहागो लाफैगोन। आरो जोङो बे फोरबो फालिथायखौ साननै नङालासिनो जोङो सानसेनि गेजेरावनो खोब मेहेरगोनां हाबाफारिजों बेखौ खुंफुंनो लादों। फैगौ 25 डिसेम्बर खालि बे जोंनि फोरबो फालिथाया जागोन। दा बेवहाय बारग' फरायसा बिथांमोना गावसोरनो बानजाय आफादखौ बिथांमोना दाफुंनानै लाबाय। खाथि खालानि रायजो राजा मानगोनां साफ्रोम सोद्रोमा बिथांमोन फैगोन, रायजो राजाफोर फैगोन, बयबो बेवहाय बाहागो लाफैगोन। आं बाहागो लाफैनो थाखाय बयखौबो गोसो गोथारै खावलायहरबाय। बेथ' रुफाथि मायथाइ फोरबो हिसाबै जोंहा गोसोआव दुखु दंब्लाबो, खिन्थु रुफाथि मायथाइ फोरबो हिसाबै जों खोब गोसोआव रंजानायजों बेखौ खुंगोन। सानसेनि हाबाफारिब्लाबो बेवहाय गथ'फोरनि फारसे माखासे हाबाफारि थागोन, रायजो राजाफोरनि थागोन, आलासिफोर फैगोन। आरो बेवहाय बयबो बाहागो लानानै जेन उननि समाव फरायसालिखौ बोरैहाय फोथांनानै दैदेनलांनो हागोन, बिनि गुबै गोनां बाथ्राफोरखौ बेवहाय सावरायनाय जागोन। लोगोसे जोंहा माखासे गोनांथार हाबाफारि थागोन। फुंनि समाव जों बेवहाय लांगोना बेखेवनायनिफ्राय जोंहा गेदेन पेन्डेल बेखौ जोङो बेखेवगोन। बेनि अनगायै जोंहा मोनसे जारिमिनारि जों मोनसे हाबा मावफुंनो बेयाव थांखि लादों। बे जाबाय बे फरायसालिनि मुङैनो गांसे बिसम्बि दिहुननाय जागोन। अलरेडि बिसम्बि सिजु आफादा खामानि मावबाय थादों। बिसम्बि बेखेवनायजों लोगोसे बिनेश्वर ब्रह्म गोसोखां गेजेर फरायसालिनि जि मोनसे बिनेश्वर ब्रह्म बिथांनि सावगारियाव बिबार बावनाय बे हाबाफारि थागोन। आरो लोगोसे फरायसाफोरखौ लानानै गासै रायजो राजाफ्रा फुंनि समावनो बेयाव हानजा सुरनाय बे मोनसे थागोन। जानाय लोंनाय थाबाय, गाहाय आलासि बिथांमोना फैगोन, बिथांमोननि बिबुंथि खोनासंनाय। आरो लोगोसे जोबथारनायाव जोंनि रायजो राजाफोरखौ लानानै बानजाय आफादा साबायखर बावनाय बे हाबाफारिफ्रा मेहर गोनाङै जाफुंलांगोन। आथिखालाव बे थासारिया बुंनो थाङोब्ला एसे दुखुनांथाव। माने
जिहेतु बे फरायसालिनि साखाथिजों सफाय दैसा होननाय मोनसे बियो अरुणाचल हाजोनिफ्राय बोहैबोयो। दा बियो दैज्लाङाव देरोब्ला रायजो राजाफ्रा फैनो बा फरायसाफ्रा फैनो एसे खोब खस्थ' जायो। बे हिसाबै सिगाङाव आं दहाय सिगाङाव बुंनाय बायदि 400-500 फरायसाफोर दायो बेबायदि फैबांला एसे खम जाबाय। बिनिखायनो जियानो हक फरायसाफ्रा बांगोन बेखौ जों आसा खालामनो हायो। खिन्थु फरायसालि अफिसियेलि डेभेलप हिसाबै सरकारा माने बे फरायसालिखौ सरकारि फरायसालि खालामनायाव खोब माने लेहेम जादों। दासिमबो जोङो बेबायदि खाबु जों मोननो हायाखै। गोबां नाजादों एसएनसि आफादा, खिन्थु सरकारनि जि खामानि बियो लेहेम जादों होननानै बुंनांगोन आरो। नंगौ, बे लावदांगि सेन्टाराव थानाय जि बिनेस्वर ब्रह्म गेजेर फरायसालि, बे फरायसालिया गायसनजेननायनिफ्राय लानानै बे बोहैथि बोसोराव 25 बोसोराव आगान होबाय। दा बे 25 बोसोराव आगान होनायनिफ्राय बे बिनेस्वर ब्रह्म फरायसालिया बे बोसोराव रुपथि मायथाइ फोरबो बेखौ फालिनो थांगासिनो दं। बे समाव जों बानजाय आफाद जानानै जोङो मोनफ्रोमबो फारफ्रोमबो बिथिंखौ नोजोर होनानै जों दासिम खामानिखौ मावगासिनो दङ। दा बेयाव जोङो हाबाफारि हिसाबै जि बे फरायसालिखौ गायसनजेननायनिफ्राय लानानै दासिमाव जि फरायसालि सामलाय आफाद बिथांमोनखौ जोङो बरायनाय हाबाफारि लादों। लोगोसे बे फरायसालियाव फरायनानै बारग'लांनाय फरायसाफोर बिथांमोनखौबो जों हांख्रायनाय जादों। बिथांमोनखौबो जोङो बरायनाय हाबाफारि लादों। लोगोसे बेयाव जोङो गेवलां सावरायमेलबो लानाय जादों। बे गेवलां सावरायमेलाव जोङो आलासि महरै मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि लोगो गाहाय नेहाथारि दिनेश ब्रह्म सार बिथांखौ जों हांख्रायदों। लोगोसे जर'खा आलासि महरै जोङो सनितपुर जिल्ला गुदि बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि कमल कुमार मोसाहारि बिथांमोनखौ जों हांख्रायनाय जादों। बे हाबाफारिखौ जोङो खोब मोजाङै जाफुंहोथारनांगौनि खेथ्रआव जोङो मोनफ्रोमबो जोंनि फरायसालिनि गंफ्रोमबो फरायसालिनि सिङाव थानाय गंफ्रोमबो गामिनि रायजो राजाफोरखौ लेंनो थाखाय जोङो दासिमाव लाइजाम रेडि खालामना दोनदों। बे हाबाफारिखौ जों गाबोननो मावफुंगोन। बिथांमोनखौनो गंफ्रोमबो गामियाव जोङो लाइजाम बिलाइगोन आरो बिथांमोनखौ जोङो बे हाबाफारियाव बाहागो लानांगौनि थाखाय जों बे लाइजामाव लिरनाय जादों। बेनिखायनो जोङो बानजाय आफादनि जानानै दिनैनि बे प्रेस मिटनि गेजेरजों खावलायनो आवगायदों बा हास्थायदों जेन जोंनि हाबाफारिखौ जाफुंहोनांगौनि थाखाय बिथांमोना लोब लोब फैनानै बाहागो लाफैगोन। खारन जोङो बुंनो हायो बे फरायसालिया दिनै रुपथि मायथाइ फालिनाय जि मोनसे सम जानानै फैबाय, बेखौ नोजोर बोयोबा जोंखौ दिनै गोबाङानो बुङो जोंनि एरियाखौ हादान बा हा गोदान बायदि बायदि बुंनायखौ जों खोनानो मोनो। बेखौ नोजोर होनानै जोङो दिनै बुंनो हासिगोन, बिखा फोरनानै बुंनो हानाय जासिगोन जे जेनेबा जों बे ओनसोलाव रायजो जानाया दिनै फरायसालियानो 25 बोसोराव आगान होबायबा बे ओनसोलाव रायजो जानाय सुबुंफ्राथ' बेनि सिगाङाव फैनाय बेखौ नोजोर होयोबा जों 30 बोसोरनि प्लास जाबाय जों बेयाव रायजो जानाया। बेखौ नोजोर बोनानै जों बेखौ बुंनो हायो। बेनिखायनो जोंनि साहा ओनसोलाव रायजो जानाय गासै बर' रायजो राजा बिथांमोननि दिनै बे फरायसालिया मोनसे जारिमिन सोरजिनो थांगासिनो दङ। बेखायनो गासैबो रायजोफोरा बेयाव जोंनि खुंफुंनो लानाय हाबाफारियाव फैनानै बाहागो लाफैगोनखौ जोङो गुरैयै खावलायदों बा हांख्रायदों। बेनिखायनो बिथांमोनखौ जोङो हाबाफारिखौ गाब गोनाङै जाफुंहोनो थाखाय बिथांमोनखौ फैनानै बाहागो लाफैनो थाखाय जोङो खावलायहरदों।